एनबि बड'लेण्ड चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायबाय। आं दिनै नोंथांमोननो मोननैसो निउस आपडेट लानानै फैदों। बेफोर निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननो आं फारि फारियै खिन्थालांगोन। स' भिडिअखौल' नोंथांमोना जोबजासिम नाय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम, लोगोफोरनो शेयार खालाम आरो लोगोसेनो नोंथाङा जुदि आंनि नैबे एनबि बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामनो दाबाव। थुदो जों भिडिअखौ जागायदोनि। दिनै 8 आगस्ट 2020 सनिबार सेटारडे। नम्बर 1 केरालायाव एयार इन्डिया एक्सप्रेसनि मोनसे जाथाय जादों। रानवे एबा खारनाय लामायाव फिस्लायनानै गोग्लैदों आरो बेवहाय पाइलट सासे आरो सानै गासै साथाम थैदों। सानैखौ सोर जाखो मिथिना मोनथ'वाखैमोन। लोगोसे 35 सुबुङा जखम जादों। दा बिसोरखौ देहा फाहामसालियाव थिसनजोबनो गोनां जादों। बे जाथाया केरालानि क'झिक'डआव जादों आरो प्लेनआ दुबाइनिफ्राय फैनानै केरालायाव सफैबायमोन। बे समावनो बे जाथाया जायो। बेयाव गासै 184 पेसेन्टजों लोगोसे गासै 191 जन सुबुङा फैदोंमोन होननानै मिथिनो मोनदों। नम्बर 2 गुवाहाटीआव मीना कुमारी मुंनि सासे आइजोखौ एरेस्ट खालामो मानोना बिथाङा सासे ड्राग्स फालांगिरि। मैयानि लामायाव चेकिं सोलिबाय थानाय समावनो बिथांखौ हमना मोनो। बिथांजों लोगोसे मोन 11 ड्राग्सनि पेकेट आरो नोगोद 75,000 रां हमना मोनदों होनना मिथिनो मोनदों। नम्बर 3 रैखाथि बिफाननि सुबुंफोरनाव बांसिनै कर'ना सन्देरनायखौ नोजोर होनानै नागालेन्डआ सेप्तेम्बर दानसिम गुबुन जायगानिफ्राय फैनाय रैखाथि बिफाननि सुबुंफोरखौ गावनि रायजोआव सोआ होननानै थिरांथा लादों। नागालेन्ड रायजोआ। नम्बर 4 कर'ना आपडेट। जोंनि आसामाव दासिम टटेल केसआ जाहैबाय 55,496। बिनिनो डिस्चार्ज जाबाय 38,809 आरो एक्टिभ केस जानानै दं 16,552 आरो थैनाया 132 सिम बांबाय। माइग्रेट 3। नम्बर 5 आव दङ कर'ना आपडेट। बुहुमनाङै बेसेबांसिम बांखो नाय लोगोफोर। नम्बर 1, नम्बर 2 आरो नम्बर 3 आव बबे हादरा दं नायोब्ला नम्बर 3 आव नुयो जोंनि भारत हादरा दं। भारतआव टटेल केस 20,86,864 सिम बांबाय। गोदानै 5 AM सिम मोनदों 61,455 आरो थैनायनि अनजिमाया 42,578। गोदानै थैदों 5 AM सिम 940 जन। बेनिनो रिकभार जाबाय 14,27,669 आरो एक्टिभ केस जानानै दं 6,16,617 जननि देहायाव।